Welcome back guys, चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो बरायनानै लाबाय। दा आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। बे भिडिअआ जागोन, नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै। दा आं एसे साया लागासिनो दं नै। जायखिया दा भिडिअखौ माबोरै प्रफेसनेलि बानायगोन, माबे एपजोंहाय जोङो सिम्पोल मबाइलफ्रावहाय एन्ड्रइड फनफ्रावहाय माबोरै एडिट खालामब्ला साबसिन जागोन बेखौ आं खोन्थानो नागिरदों आरोखि। दा काइन मास्टार, बे काइन मास्टारखौ माबोरै इउस खालामो, दा काइन मास्टारनि बे जिथुनाखि बे वाटारमार्क बेखौ माबोरै रिमुभ खालामो बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। जायखिया भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय, भिडिअखौ स्किप खालामनाङा नङाब्ला बुजिनाय नङा। Okay, without wasting time let's start. दा आं मबाइल स्क्रिन लानानै फैबाय। सिम्पोल एन्ड्रइड फनजोंहाय बयनिख्रुइबो माबायानो काइन मास्टारानो इउसफुल जाना दं, माने हेल्पफुल। दा नोंथांमोना नायदो माबोरै खालामो। काइन मास्टारखौ माबायाव प्ले स्ट'रावबो मोनगोन, प्ले स्ट'राव जेरावबो मोनो, नाथाय जों बहाय लानांगोन क्रम ब्राउजारावहाय इनस्टल खालामनांगोन एपखौहाय। दा गिबियावनो बाथ्राया जाबाय जों काइन माबायाव क्रम ब्राउजाराव माबोरै सार्च खालामनानै माने बै काइन मास्टारखौ माबोरै मोनगोन बे खोथाया बे फैयो आरोखि। दा गिबि माबायावनो नैबे URL आवहाय सार्च खालामदो repdl.com, repdl.com होदो। दा आं नैबाव दंखायो सार्च खालामखानाय, बेयाव थुबायल' आं। जाबाय नै। बेनिफ्राय नैबे सार्च एरियायावहाय सार्च खालामदों काइन मास्टारखौ, काइन मास्टार जाबाय नै, सार्च खालामबाय। नै फैबाय नै काइन मास्टार फैबाय। दा जों डाउनलड खालामनांसिगोन। नैबे रिड मरावहाय थुदो। बेनिफ्राय जागासिनो दं, नेटआ एसे स्ल' जानानै दं नालाय। नै जाबाय। दानिया फैयै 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 गाहायाव दं नै ग टु डाउनलड पेजावहाय, ग टु डाउनलड पेजाव थुबाय। बेनिफ्राय जाबायानो नै नैबेयावहाय डाउनलड अरिजिनेल एप माबा APK आवहाय थुनांगौ आरो। डाउनलड अरिजिनेल APK आव थुबाय, लोगो लोगो माबाया एपआ डाउनलड जागासिनो दं नै, एपआ डाउनलड जागासिनो। दा बेखौ डाउनलड खालामग्रोनांसिगोन ना। काइन मास्टारा नै, सरि काइन मास्टारा नै, नोंथांमोना नायदो नै काइन मास्टारनि जिथुनाखि बे वाटारमार्क, बे वाटारमार्कआ गैलिया आरो। गैलिया नै। दा आं बेकग्राउन्ड होना लानि र', बेकग्राउन्डखौ सायख'बाय, जायखिजाया सायख'नो हागोन, गैलिया नै। दा बेबायदिनो भिडिअखौ बेबायदि काइन मास्टारावहाय प्रफेसनेलि बानायनो हायो आरोखि। नाथाय बे नैबेयावहाय प्ले स्ट'राव जुदि जों माबा बानायो एपखौहाय डाउनलड खालामो होमब्ला बै काइन मास्टारनि वाटारमार्कआबो थाखागोनखा भिडिअ, होमब्ला नायग्राफ्रा भिउवार्सफ्रा माने प्रफेसनेल भिडिअ नुनाय नङा आरो। बेनिखायनो भिडिअखौ एसे एसे नायनोहाय बागोन आरो। दा भिडिअआ एसेनोसै, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैब्ला साबसक्राइब खालामना लादो। बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आं लाबोगासिनो दङ। अके, बाय बाय।